Mongya kami ardi bolok ni bai jogalijak noa sora amsage tuini belakani bialo kalaijak lukurok oro ni Tiprasa rok tini haste hapangnai tui Montri Bikas Development ni tui tifangbai tini obo TWS ni wngwi tui supply tini kaham khe kairwjak oro mongya kami ardi bolok ni khopjaknai noa sora o oro belai khe tui ni bial hapong hate kusuk kawi ma khoklaijao twisani tui nangwi tonglaimani tinile belai khe tui kaham manwngnai hinui udbojon khaireka oro phai manjakha komol koloi tai Montri Bikas Development khobi kwbangma Chief Engineer rok DWS ni wngwi phai manjak phaikha tei oro lukurokno tui bahai khanai khaikhe oro nahati udbojon 1,19,00,000 ni rang swbai oro tui kaijakha nahinai di lukurok जों मते हायके tui tisaui nogo mute gai usogiri manon hnoi diko 70 বছর খা 75 বছর খা চিনি ভারত হা কতর यगमानि जों ताबो बसे जों तुइनि बागै फाइट मा खायको कारेन्टनि बागै फाइट मा खायको लामानि बागै फाइट मा खायको जे सरकार चालक थांनाय आगैनि सरकार चिनि बर रंनि बागै बर किच्चाफोर वान सुलगिया चिनि सरकार फाइमानि परे जों चिनि बर रंनि बागै हापं हाता दैसा दैमा जारा अलंग बिसिं तंनाय रंनि बागै जों वानसुगो आबानि बागैनो उरो अनेक चेष्टा खायका तलानि तुइ तिसावै बरंनो तुइ खानि नामागै किन्तु तलावा लियार करि जोंनि काकरा सरा नुना सरा हलदिया रग अनेक चेष्टा खायका ओ डिपार्टमेन्ट किन्तु साक्सेस खायमिया तलानि तुइ जखन तिसावै साक्सेस खायमिया आंखाय जोंनि इन्जिनियार वान सुका जोंनि बर रंनो तो तुइ खानि नांनाय काम खायना नांनाय चिनि नखरा तुइ माने तुइसानि तुइ यरै थाङो किन्तु जोंबो तुइना इउज खायमिया सठिक भाबे आबानि बागैनो ओ इन्जिनियार वान सुगै तुइ माने तुइसानि तुइनो तिसावै फिल्टारिं खायै ओ तुइनो नोंनानि उपयुक्त खायनाय बागै दिनै जोंनो याफारिका DWS नि चिफ इन्जिनियार बेलाय पाइफिला हामबाय तै आं काइसानो कयनाय ओ गामिनि जत्त आनि रांसांनि ताखुते बुहुमजोंनो जोंनो मुसे 1,19,00,000 टाकानि मानै जोंनो याफारिका म सम्पद चिनि सम्पद ओ सम्पदनो जों रखा खायना नांनाय ओ सम्पदनो सठिक भाबे इउज खायना नांनाय जों ओ जागा फाइ कमल कलेबो इउज खायफैया ओरो बिकास डेभलपमेन्ट इउज खायफैया इउज खायनि साबो इउज खायमेन नरक आबानि बागैनो नरक न विशेष खाय नरक न आं एकदम कयु नरक मनो नायकिनि जत्न जतमा खायनि नरक जातनि जतमा खायनाय ताबोगरनि थेंक इउ तंखा वा बल बुफां इटा थिकलायके बाहाय गेंनाय नाहि मातननाय म जतन ओपेन खुलक जाकसे म दाकनि करै आबानि बागै उरनि जत्त ओ पारानि लुकुरंनो आं कयो म सम्पद नरनि सम्पद रखा मा खायनि नरक मन रखा खायै नरनो इउज मा खायनाय नरक इउज खायनाय नरनि सम्पद नरनो रखा मा खायनाय उरो कमल कलेज जिबो जागा उरो इउज खायफैया आंबो इउज खायफैया तेसिनि चिफ इन्जिनियार इउज खायफैया इउज खायनि नरक मनि दायित्व नरक माना मनि दायित्व नरक माना नाय जों ताबोक जोंनि सरकार जों सोनामेरिका जल जीवन मिशननि आन्डाराव सोनामेरिका नरक मनो इउज खायनि काहामखाय बेहर खायनि काहामखाय नायकिनि खायनि काहामखाय कै मुतिहाय तै कायनै पनराम कामि तै नबजय जतन रेडि खायजाक कयेकदिननि बिसिङाव जों मनबो इनग्रेसन खायनाय जों एडिसि हापांबाय
রাজ্য সরকার ইয়াক বা ইয়াক মিলিউই যে জায়গা চিনি বড়রক আগুগুই মাইয়া চিনি বড়রক তুই মানইয়া লামা খরই নক খরই এডিসি হাফাংবাই जों চিনি সরকার রাজ্য সরকার ইয়াক বা ইয়াক মিলিউই আবুক जों সামুং তাंलायनाय साइथांगा चिनी इएम सायात चिनी बररक आबुकबो तुइनि बागै फाइट खालामनांगौ तुइनि बागै जों जुद्ध खालामनांगौ समतलाखौ फं बर' हगाय लामा काहाम तुइ काहाम जतन काहाम सुबिदा चिनी बर'खौ ताकबसे तुइनि बागै फाइट खालामनांगौ आबानि बागैनो थानाय सरकार जे खायग्लांगा चिनी बर'नि बागै कोनो खायलांलिया जों ताबुक राज्य सरकार एडिसी सरकार चिनी बुबाग्रान नेतृत्वे भारत सरकार में जेनरक एग्रीमेंट खालामनाय नरक नुखरा तिनी हाय पवित्र दिन तिनी बरक गनुई मंत्री शपथ नाखा शपथ नाङै चिनी बर' रंनो बागै सामुं खायनाय जों याक बा याक मिलि सामुं खायनाय थानजाखाय मिलि सामुं खायनाय चिनी दफानि सामुं खायनाय चिनी दफानि जे सामुं खायनाय नांमाने जों कमल बाबु बाय चिनी एरियानि बागै सामुं खायनाय आगामी दिनों वो एरिया नो बिनिबो दायित्व आनिबो दायित्व जे जगह लामा करिखो लामा जों लामानि व्यवस्था खालामनाय दै करिखो दैनि व्यवस्था खालामनाय कारेन्ट करिखो कारेन्ट व्यवस्था खालामनाय किन्तु नरक वो सम्पद नरक रखमा खायनाय ए बिसि कक्सालिया नरक जतन माय खुइबाय